नानि नोंसोर मा क्लासाव फरायगासिनो दं दायो? क्लास 10 आव फरायदों ने? ओमफ्राय दा जेनेबा बे मडेल कलेजखौ दे जायगायावनो मोनबाय नोंसोरो फिलिंस गोसोआव माबायदि मोनदों दायो? जों बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जों मडेल कलेजाव फरायनो मोनसिगोन। दा जेनेबा गोबां फरायसाफ्रा बेयाव फरायनो मोनसिगोन। गोबां फरायसाफ्रानो बेबायदिनो गोजोननाय फोरमायदों आरो गोबां गैयि थाखोनि मानसिफ्राथ' गोजान गोजानाव दोनहैनानै फरायनो हाया नङा होमबा? दा बेनिखायनो ओंखाम गुसु जानानैबाबो फरायफैनो हासिगोन। दा गोजोननाय मोनदों ने? औ दे थेंक इउ स' माच होननानैबो नोंसोर दा बेयाव मा खालामनो फैदों? ओमफ्राय बिराद मोजां मोजां लुबाय नोंसोरथ' नुबाय बिल्डिंफोरबो ने? औ दे लाबाय था दे। आंनि चेनेलखौ मोजां मोनना नागिरो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला BCDC नि सिङाव थानाय 1 नं लन्थिबारि जिथुनाखि दायो गोदानै बानायजानाय मडेल कलेज। दा बेयाव आङो दंफैयो। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बेयावहाय गाबोनहाय BTR नि CEM प्रमद बर' सारा नुजाफैगोन। दा बेयाव मा उद्देश्य लानानैहाय नुजाफैगोन आङो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय गुवारै मिथिहोगोन। दा नायलांनो हागोन नोंथांमोना दा मा उद्देश्य लानानै बेयावहाय नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे बे मडेल कलेजआ माबायदि जाखो दासिमाव ओमफ्राय बेखौहाय माब्ला अपेनिं खालामगोन बेखौबो गासैखौबो डिटेल्स आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दं। दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन आरोखि। दिनै आङो खैलामैला ब्लकनि मानगोनां ओरैहाय आफादगिरि सार दङ बेनिफ्राय फंनैसो मिथिनो लानि दिनैनि बे मडेल कलेजावहाय बेबायदिनो गोबांथार फोसाबस्रांनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे ओनसोलनि गोबांथार दैदेनगिरिफोरबो दंफैयो। दा मा उद्देश्य लानानै बेखौहाय बेफोरबायदि फोसाबस्रांदों फंनैसो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। खुलुमबाय निसिमा ब्लक कमिटिनि जानानै दिनै जोङो बे मडेल कलेजावहाय जों मानि थाखाय ज' जादों आरो बे मडेल कलेज प्रेमिसखौ जों मानो फोसाबस्रांदों बिनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय गाबोन जोंनि BTR नि CEM श्रीजुत प्रमद बर' सारजों लोगोसे माखासे बिथांनि खाथिनि EMफोर MP फोर बिथांमोना ज' जोंनि बे निसिमा मडेल कलेजाव फैगोन आरो जनता दरबार मोनसे प्रग्राम जोंनियावहाय बेवहाय लागोन। बिसेस बे प्रग्रामा गाबोन 5टा बाजिनिफ्राय लानानै जेसेबांनाखि सम जायो जोंनि जेसेबांनाखि ससियेल अर्गानाइजेसनफोर दं ओरैहाय धोरोमनि संगठनफोर दं लोगोसे जातीयता संगठनफोर जेरै एबसु ABMSU आक्रसु आक्सु बायदि बायदि कमिटिफोरजों रायलायगोन। लोगोसे माखासे ओरैहाय बान्दो कमिटि बायदि बायदि कमिटिफोर दङ बिथांमोनजोंबो रायलायगोन आरो लोगोसे माखासे बिदिनो बुहुत माने कमिटिफोर दं आरो जातीयता संगठनफोर दं एक्स वार्कारफोर दं बिथांमोनजोंबो रायलायगोन बिथाङा। बिनि थाखायनो जोंनि निसिमा ब्लकनि तरफनिफ्राय बेखौनो मिथिहरनो गोसो जादों जाय बिथांमोनहा जोंनि निसिमाबासि हिसाबै माखासे टिमफोर बिदिनो गुबुन गुबुन दलीय संगठनाव थानाय कमिटिनि बिथांमोन दङ बिथांमोनहा फैनानै जोंनि बे निसिमा मडेल कलेजावहाय मोनसे स्पेशेलि जायगा बानायनाय जादों जनता दरबारनि थाखाय। नोंथांमोनखौ चिफ सारा नोंथांमोननि अभाब अभियोग नोंथांमोननि ग्रिभेन्सेस नोंथांमोननि माखासे फोरमाननि साननाय नोंथांमोननि माखासे साजेसन बेफोरखौ खोनासंनो थाखाय बिथाङा फैगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना गोसोबायदि बे समखौ बे सुबिदाखौ लानो हागोन। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेवहाय जोंहा फुरा माने चेयारफोरबो जों जगायनाय खालामदों फुरा इलेक्ट्रिसिटि जोंहा फुरा फेन फेसिलिटि गासैबो फेसिलिटिफोरखौ जों होदों। इभेन जोङो माखासे जायफ्रा फैगोन बिथांमोननि थाखाय एसे मोना जागोन नालाय माखासे रिफ्रेशमेन्ट आइटेमफोरबो बानायना रेडि खालामनाय जादों। बिनि थाखायनो जाय इन्टेलेक्सुयेलफोर जाय कमिटिफोर नोंथांमोना फैनो रेडि खालामदों नोंथांमोना गावबागाव मेम'रेन्डामखौ लानानै जोंनि ब्लक कमिटियाव जेन लिस्टखौ थाबै हरनानै फैयो। मानो होनना बुङोब्ला जोङो बे लिस्टनि उनाव जायोसो जों नोंथांमोनखौ फारि फारियै जों सोनाय जागोन। बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै मिथिहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे गोबां मानसिफोरानो सोंलु खालामो जिथुनाखि बे गोदानै लुफुंजानाय मडेल कलेज बेखौहाय माब्लानि समावहाय अपेनिं खालामगोन एबा बेखेवगोन होननानैहाय दा सारा बिनि सोमोन्दैहाय फंनैसो मिथिहरनो हागोन नामा? दा बे निसिमा मडेल कलेजखौ जोंना कन्ट्राक्टर बिथाङा दिनैसिमबो हेन्डिं अभार खालामनो हायाखै। एक्सुवेलि 2024 नैबेनि एकाडेमिक सेसनावनो बेखौ हेन्डिं अभार खालामनांगौमोन। नाथाय माखासे टेकनिकेल प्रब्लेम बिथाङा बे बिल्डिंखौ दिनैसिम गभर्नमेन्टनि आखायाव गथायना होनो हानाय जायाखै। बिनि थाखायनो बेखौ दिनैसिम हेन्डिं अभार खालामनो हायाखै। नाथाय जोङो दाखालिसो बावैसो जोंनि कन्ट्राक्टर बिथांजों सावरायनानै मोन्दों जे बिथाङा अक्ट'बर नङाबा नभेम्बर मेक्सिमाम नभेम्बरनि गेजेराव बे कलेजखौ गभर्नमेन्टनो हेन्डिं अभार खालामनो हागोन। जेब्लानाखि हेन्डिं अभार खालामगोन जोंना CM सारा बेखौ फैनानै इन'गुरेसन खालामगोन। बेजों लोगोसे माखासे रिक्रुटमेन्ट ड्राइभ बे पलिसिफ्रा जाबाय थागोन आरो 2025 नि गेजेरावनो जों बेखौ अपेनिंआवहाय लाब मोननो हागोन होननानै जोङो
मिजिंथिदों बेखौनो नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मिथिहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच दायो जेथुनाखि मडेल कलेज गोदान बेखौ नोंथांमोना नायलांनो हागोन जायफ्रा नुवाखै बिथांमोना नायलांनो हागोन आरो ओमफ्राय दा नै बेबायदि जाबाय आरो ओरैबायदि मोजां लुबाय ओमफ्राय मेन गेटआ बेजोंनो जागोन नै सिङाव देखायनि दा नै बेबायदि आरोखि ओरैबायदि मोजां टाइल्सनि होजोबबाय नै बेयावहाय ओमफ्राय आं गोजौआव थांनि दे बेबो 2 थाला बानायनाय जादों नै ओमफ्राय नै बेयावहाय बेबायदि आरोखि ना नै नायदो ओमफ्राय नै ओरैहाय सिरि मोनसे ओमफ्राय नै ओरैहाय सिरि मोनसे आरो नै बेबायदिनो मोननै सिरि आं गोजौआव थांथारनि नोंथांमोना गोजौनिफ्राय नायदो माबायदि बानायदों बयबोथ' नायनो लुबैयो नङा होमबा नै बेयावहाय मोनसे रुम दङ आरोना नै बेबायदि ओमफ्राय नै ओरैहाय मिस्ट्रिफ्रा माखासे गोबां थानाय खामानिफोरखौ मावगासिनो दङ नै दा बिदि आरोखि ओमफ्राय नायदो नै बरिया वाव सलिड बानायबाय आरोना ओरैहाय नायदो नै ओमफ्राय बियो राउन्ड बानायदों आरोना नै बेबायदि राउन्ड बानायखादों नायदो नै फुरा राउन्डखा नै बिदि आरोखि ना ओमफ्राय गोबां बिल्डिंफोर दङ दे आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ जोबजासे नायलांनो हागोन ओमफ्राय नायदो नै लोगोफोर आङो गोजौनिफ्राय देखायहरबाय आरोना नै बेबायदि बिल्डिं बानायबाय नै ओरैबायदि मोजां मोजां आं थांलायबाय थाला आरोना बेफोरबायदि बानायबाय आरोना नै ओरैबो बानायगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय बेखौहाय माला अपेनिं खालामगोन ओमफ्राय बैथिंजायबो दङ आरोना नै बेजोंबो दङ ओमफ्राय बेबायदि रुम ओरैबायदि गिदिर गिदिर बानायबाय नै अयथासार गोगोम गोगोम आरो